लोगोफोर today morning coming the cement Sapori bazaar. 200 रुपए दे और 50 रुपए कट ओवर एक्टिंग के वजह। मैं गरीब हूँ। तो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ माने दिनैसो आंनि फार्स्ट ब्लग माने इउटुब चेनेला गोदान खुलिदों आरो आं फार्स्ट माने भिडिअ मोजां लाबोबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नाय साबस्क्राइब खालाम लाइक खालाम गासै माने मा होनो फार्स्ट ब्लग नालाय मा होनगोन मा मागोन जादों आरो तो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो दा माने नैबे फोथाराव ब्लग बानायनायनि रिजोना जाहैबाय नै ओरैजाय माने जोंनि गामिनि सेंग्राफोर माने मागो दमासिनि पार्टि जानो नागिरदों आरो नै बेयाव आरोना लकेसना तो बेखौनो आं नोंसोरनो शेयार खालामनो थाखाय माने भिडिअ बानायनाय जादों आरो तो नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना माबायदि मागोखौ इन्जय खालामसै बिदिनो नोंथांमोनाबो सोर खालामदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना तो बिदिबा नायलांबाय थादों लोगोफोर 1 hour later लोगोफोर today morning coming the cement Sapori bazaar. Cement Sapori bazaar पुरा सेंग्राफोर बाजार खालाम फैदों मागो पार्टि जानायनि नै सिमेन्ट सापरि बाजाराव ओरैबो दं दामब्राफोर दे लादो दे थोरसि गिलास मस्ला मस्लिफ्रा लादे डिस्क मोनथाम लानो ये बेसे ये साबसिन जागोन खिन्थु माबाया फोथारफोराव जानाय खोथाना दानखोनला ये 40 ओमफ्राय 30 ओमफ्राय 40खौनो लाखादोब्रा लानाय एसे ब्रेन्डखौ लाखानांगौ मोननै लादो खैथा थायो इयो 20 थायानो 20 बा इयो मोजांसिन जागोन इयो माबा फोथारबारियाव जानाय खोथा नंगौ इखौनो लादो लानाय एसे ब्रेन्डखौनो लाखादो 20 थायो आरो मस्ला मस्लियाला लानाय मालखौ लिस्ट लिरगासिनो आरो नै दामब्राफ्रा बेनि आसला दखानिया हिरो धनि ओमफ्राय ओरै मस्ला मस्लि लागासिनो आसलफ्रा नै आबरनो फन नाम्बार दं पियास लानो नागिरदों पियास बासिदो आसला दामब्राया बरिया जालाय आसला गजब बेइज्जती है सामब्राम गुफुर लाखा गोथां मैगं लानि गोथां मैगं बिलाइ मैगं गोथां लादों सेंग्राफोरा दखानाव पुरा सामानखौ लाखांनानै ओंखारनो नागिरबाय आरो आसोलफ्रा मैगं थाइगंखौ लाजोब्बाय दा बयलार लाना फैनि सोलौ आसोल ड्राइभारा काराथार जोंना बयलार लायनो थांगासिनो गासिबो सिमेन्ट सापरिया अच्छा हमको सिखा रिया अबाय नै 21 केजि यही नहीं अभी और सुनिए आरो अमा बेदर 20 केजिसो दं आगासिनो आरो पुरा पार्टि धामाका पुरा सामानखौ लानानै दा ओंखारलांबाय जोङो जायगायाव नोंथांमोना नायलांबाय था जायगायाव नुहैसिगोन आरोना लोगोफोर पुरा होगासिनो नै होनायसै आरोना जों लोगोफोर सामान लेके घर पस गया सब लोग I am sorry, Babu. लोगोफोर पुरा दामाखा दांगासिनो दं नै बिगुर खुजोब्बाय आसोलफोरा नै गागायसै गजब बेइज्जती है
गोदान आंबोदो सिखा बिखुं लाना फैखादो आरोना ओइनो माबायाव थांगोन लाना फैदो पुरा धामाका होनोसै आरोना दे आसाफोर हो मागोनि खनसेल' गारदो जानाव होननानै नासो लागायसै लोगोफोर पुरा टिमानो बेदर सेदर गोदानानै नै बेयाव लाबाय आरोना नै आसोला One hour later. पार्टिनि थाखाय लोगोफोर नै हिनजावसा गथ'फ्रा पुरा मावगासिनो दं आरोना पार्टिनि थाखाय लैहोर लैहोर मैगं थाइगं हागासिनो दं आरो One hour later. थ' लोगोफोर मोनफैबाय आरोना जायगायाव पुरा नै जायगा बेनो आरोना पुरा नै एखे संगासिनो खावगासिनो दं आरोना गथ'फ्रा नै इयाव मोसाफैलागासिनो दं नै सेंग्राफोर दामख'गासिनो दं नै रान्दोनिया जोंना आसोला बोराया नै बेयाव सेंग्राफोर खावसे न' सिङाव हाबना दं आरोना नै चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ गेम गेलेगासिनो दं फाल्तु गोजा नै आरोना जोंना बेलागुरा बेनो पुरा नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरो आं जेसेबां हायो नायलांबाय था लागायगासिनो थ' लोगोफोर नोंथांमोननो माखासे समनि थाखाय गोबां भिडिअ क्लिप्सफोरखौ देखायनो हायाखै आरोना आरो मिउजिकनि थाखाय नोंथांमोननो कपिराइट नांजानो गिनानै माखासे भिडिअफोरखौ देखायजोबनो हायाखै आरोना थ' लोगोफोर मोनग्रोबाय आरोना बेदरजों ओंखामजों नै दालि संगासिनो दं ओमफ्राय आं दालिखौ टेस्ट खालामनो नागिरदों माबायदि जादों गोथाव जागोन ना जाया नागिरनि आरो टेस्ट खालामनानै नायनि आरोना पुरा नैयाव बेदरा दं आरोना बेयाव ओंखाम दं ओमफ्राय नैयाव दालि संगासिनो दं आरोना साखि नायग्रोनि लोगोफोर लाबाय आरोना टेस्टआ माबायदि जायो साखिना नायनि बरिया Nice. थ' लोगोफोर गथ'फोरखौ दसे माने सानावनो ओंखाम जाहोखां लोंखां दसे रंजाहोबाय आरोना लोगोफोर नै अर सायगासिनो दं आसोलफोरा नै थ' लोगोफोर माखासे समनि थाखाय माने जोंनि लाइमोनफोरनि जानाय लोंनायफोरखौबो देखायनो हादिया आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो दा जों लाइमोनफोराबो जाखां लोंखां दसे मोसानोसै आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो थ' गुड मर्निं लोगोफोर दा टाइमा 4टा जाबाय आरोना दा बेलागुर सावनो थाखाय थांगासिनो दं आरोना फोथाराव जोंहा पार्टि जानाय जायगायाव आरोना दा बेलागुर सावनाय जायगाखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय नै बे फुंजानि दुगैस्रां लोबस्रां मागोनि बे बेलागुर बानायनायखौ सावनायखौ देखायनो थाखाय नोंथांमोननो फैलायबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थानो ना मा बुङो लोगोफोर हेलौ थ' लोगोफोर गासै लाइमोनानो माने दुगैस्रां लोबस्रां फैनानै माने बेलागुरखौ सावनो थाखाय गय फाथै लानानै साखि सावबाय आरोना बिनिफ्राय बेलागुरखौ लगायनो सासे गरमथार आरोना पुरा सोरगिदिं लगायजोब्बाय आरोना पुरा बेलागुरखौ दुङा गारदिया लगायजोब्बाय आरोना नै दा बन लगायजोबदों नै एक्साइटेड पूरा धुआं कर दिया भाई माय गॉड
बायगासिनो आरोना लोगोफोर नै बे गथ'आ बिराद दुस्थ' पुरा खुबैगासिनो आरो दांना होजोब्बाय नुवाखै थाग्रा न'खौनो आसोलफ्रा खर' गाज्रिफ्रा तौबा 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 थारा मूड खराब कर दिया उन्दुग्रा न'खौनो दांना होजोब्बाय आसोलफ्रा नै लिडारा इनो जनि ब्रादारा औ नै पुरा रायजो राजाफ्रानो एक्साइटेड आरोना बेलागुर सावनो नै इखो संगासिनो खावगासिनो नै जे माल माथा दोनग्रा पुरा दांगासिनो दं आरोना आंनि देराखौ सेस दांजोब्बाय नै न'आ अबस्था गैला जोबनायाव फैबाय लोगोफोर गासैबो नै आसोलफ्रा पुरा मेङानो दे माबा मोनसे होनदो मागोनि सिगां सिनायथि होग्रोनांगोन नामा खुलुमबाय गिबियावनो मागोनि बयनिसिमबो जानाय समाव जासिहरग्रोबाय यस समझ रहे हो ना